खन्थाइनि मुं बिमानि गोथै सह खन्थाइखौ लिरदों बलेन दैमारि आदाया। बिमानि गोथै सह दिनै आंनि गोथै सह सेराव फैनानै गाबबा मालाय आंखौ बहा मोनबावनो सानदोंमोन फिसा नों आंखौ अराय सम अनसायगोन नाथाय नों आंखौ अनसायासै आंनि बेराम आजारखौबो नायाखिसै। नों गोसोआव दंना फिसा नों गोसोआव दंना नों उन्दै समाव बोथिसे ओंखामखौ बिबायना नोंनो जाहोनायखौ नों गोसोआव दंना आं माइरं बिबाय जाहोनायखौ नों बोरै बावगारखो बिमानि अननाय नों मिथिगौना फिसा नों मिथिगौना जेब्ला नों आंनि गोरबोआव थायो बै समनिफ्रायनो नोंखौ लाना गोबां सिमां रनसायदोंमोन। मालायनाव सान्दुं अखा हाजिरा खामला मावना बोथिसे ओंखामखौ जाहोदोंमोन। लोमजानाय साजानाय सान हर उन्दुनाय गैया जानाय गैया नोंखौनो नायफिनबाय थादोंमोन। एम्फौ अरसै थाम्फै अरसै नाथाय जुलिनि उनाव बिसिनि अननायनि लैथोआव गबना आंखौनो नों फिन लामानि बिबायारि खालामफिनबाय। सानदोंमोन आंखौ अराय सम गोजोनै लाखिगोन। जोनोमनिफ्रायनो दुखु खस्थ'जों फेदेरबोदों फोलावबोदों नाथाय जुलिनि उनाव बिमाखौ मानो जोगारखो फिसा आं बे बुहुम संसाराव गैलिया बेसेबांबा दुखु दाहाजों नेवसिबोनांबाय। दिनै आंनि गोथै सह सेराव फैना गाबना आंखौ बहा मोनबावनो फिसा आंखौ बहा मोनबावनो। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।